खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिप्लब कुमार देबा मासि नागारबाय रायजो बेंगिरि SNIनि खाथियाव बिप्लब कुमार देबा गथायबाय मासि नागारलायनायखौ थारैनो बिप्लब कुमार देबा मानो मासि नागारखो बिनि सायाव दाबो रोखा जायाखै त्रिपुरानि बिधान सभा बिसायख'थिया 2023 मायथाइयाव खुंजादोंमोन थांनाय बिधान सभा बिसायख'थि 2018 मायथाइनि फेब्रुवारियाव खुंजादोंमोन त्रिपुरा बिधान सभायाव गासै 60 सोद्रोमाफोर दं 2018 नि बिसायख'थियाव BJPआ 43% पद मोननानै गिबि खेबनि थाखाय हादरसायाव सोरखार दादोंमोन BJPआ मोनदोंमोन 36 मासि